बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2026 मायथाइनि 22 आगस्ट दिनैनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ गुवाहाटी नोगोरमानि राजा लामायाव गिख्रंथाव जाथाय सोमजिदों। जायगानि कमलेश्वर बर' मुंनि सेंग्राया अभिजित बर' मुंनि सेंग्राखौ सिखाजों खास्रि बिस्रि गाग्लोबदों होनना खौरां मोननाय जादों। गिबियाव सानैनि गेजेराव दान्थे बिदान्थे सोमजिदोंमोन आरो बेनि उनाव नांलाय खमलायनि महर लादों। खौरां मोननाय बायदिब्ला GMCHनि इमारजेन्सियाव जिउ थैनायजों जुजिगासिनो दङ अभिजित बर' मुंनि सेंग्राया। चिरां जिल्लानि बिजनी पानबारियाव दुखुनांथाव जाथाय सोमजिदों। फुख्रियाव गोदोनानै थैदों साब्रै उन्दै हिन्जावसा। फुख्रियाव दुगैनो ओंखारबोदोंमोन साब्रै उन्दै हिन्जावसाफोरा, नाथाय फुख्रियाव गोदोदों साब्रै उन्दै हिन्जावसाया। दासान्दि सोलिबाय थानाय आसाम मेघालयनि थासारिखौ नोजोर बोनानै मेघालयाव नांथाबनानै थानाय सुबुंफोरनि थाखाय हेल्पलाइन नाम्बार बेखेवदों। आसाम पुलिसा रैखाथियै फिदिंना लाबोगोन नांथाबनानै थानाय सुबुंफोरखौ। हादोरसा सोरखारा आसाम पुलिसखौ आबुङै हेफाजाब होगोन। BTCनि EM कमेश्वर रायनि मुङाव सिनायमोनै दुथांफोरा नंखाय फेसबुक खुलिना रां खांनायनि जाथाय सोमजिदों। जाथायनि सायाव फकिरग्राम पुलिस थानायाव EM कमेश्वर राय बिथाङा FIR थिसनबाय होननानै मिथिनो मोन्दों। मन्त्रि रनज पेगु बिथाङा माखासे गोनां बाथ्राखौ मख'दों। अखिल गगৈ बिथाङा सासे आनसिभिलाइज मानसि। बिथाङा सोरखौ मा बायदि मान होनांगौ बेखौ मिन्थिया। MLA अखिल गगैआ शिबसागर जिल्लानि बेंगिरिखौ हेंथायै आखु बाहायनायखौ लानानै बेबायदि फिनजाथाय होदों मन्त्रि रनज पेगु बिथाङा। गासै 28 जन फोरोंगिरिफोरनि गेजेराव 20 जन फोरोंगिरिफोरखौ सेन्सासनि थाखाय बायजोआव हरनायनि जाउनाव फरायसाफोरा फोरोंथाय मोनैनि मिरु जिरौ जानांदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल HS फरायसालियाव गासै 20 जन फोरोंगिरिफोरनि गेजेराव 20 जनखौ इं 2026 मायथाइनि सेन्सासनि थाखाय बायजोआव दैथायहरनायनि जाउनाव फरायसाफोरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदों होनना खौरां मोन्दों। दिसपुरनि जनता भवननि गावनि मावखुलियाव जापाननि GICAनि मोनसे जर'खा थान्दै हान्जाखौ बरायदों गेलेमु बिफाननि मन्त्रि बिस्वजित दैमारी बिथाङा। जापान अभारसिज कअपारेशन भलन्टियार JOCVनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय आसामाव 5 रोंग'थि गोनां कच थिसननायनि थाखाय जारिमिनारि राहा लानाय जादों होनना मिथिहोदों। JEE आनजादाव उथ्रिसारनानै सिलचर NITआव मुं थिसननो हानाय तामुलपुर जिल्ला सिंनि नाग्रिजुलि पुखुरिपार गामिनि सीमान्त बर'नो BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा हरनाय 4 लाख रांनि राङारि अनसुंथाइखौ लाइमोन BPFनि मोनसे हान्जाया गथायदों। फिसाज्लानि फरायनायनि थाखाय अनसुंथाइखौ मोननो हानानै BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनिसिम गोजोननायजों साबायखर बावहरदों सीमान्त बर'नि बिफाया। आलादा रायजो बड'लेण्डखौ बर'फोरा सोरजिना लाथारनांगोन, अब्लासो बर' हारिया थांना थानो हानायनि गुबै जाहैगोन होननानै सुप्रिया रानी ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों। आलादा रायजो बड'लेण्डनि सोमावसारनायनि थांखिखौ सेथि जर'खा जथुमा खुंफुंदों दुलाराय बर' बारग' मावसोम हान्जाया। फिन आलादा रायजो बड'लेण्डनि दाबियाव सोमावसारनाय जागायगोन। बड'फानि सिमांखौ मोगथां महर होनायनि गेदेर थांखि। बर' थुनलाइ आफादखौ लानानै बर'नि माहारियारि आफाद गौथुमफोरा मदद होगोन ना, बेनि सायाव माखासे गोनां बाथ्राखौ मख'दों। आलादा बड'लेण्ड रायजो नङाब्ला बर' हारिया इयुनाव थांना थानो गोब्राब जागोन होननानै फोरमायथिदों सानसुमा खुंगुर बैसुमुतारि बिथाङा। बर'नि मोनथाम गोरोबथा BSC, BTC आरो BTRआ गोजोनथाव नङा। बर' हारिया बेजों थांना थानो हाया होननानै फोरमायथिदों सानसुमा खुंगुर बैसुमुतारि बिथाङा। बर'फ्राथ' आलादा बड'लेण्ड हादोरखौ थैथां जुजिनानै दा बावैनो सोरजिनानै लानो हायाब्ला बे बुहुमाव बर' हारिया गावनि राव हारिमु, गावनि सोदोमस्रि बेफोरखौ लानानै हारि हिसाबै थांनानै थानो मोनसे गोब्राब जानोसै। बेखायनो थैथां बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ जेसेबां बर'फोरनि गेजेराव आफादफोर दं, पलिटिकेल पार्टिज होन, नन पलिटिकेल पार्टिज होन, फरायसा आफाद होन, आइजो आफाद होन, समाजारि आफाद होन, बे आफादनि मानसिफ्रा खौसेयै ज' जाफिननानै
गोदान गोहो बोलो खायदा बुद्धिजों पिसफुलि डेम'क्रेटिक मास मुभमेन्टखौ खालामलांनानै बड'लेण्ड रायजोखौ आदाय खालामनो हायाब्ला महा मुस्किल दंसै आरोखि जोंखौ भारत गभर्नमेन्टआ खेबथाम थगायबाय जेब्ला जों सेपारेट स्टेट बिनानै गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों रायलायो 18 स्टार्ट जोंनि पलिटिकेल डायलगा बहाय बुंदोंमोन जे भारत गभर्नमेन्टनि आखायाव दासिमबो खुनु रायजोखौ बुखावनानै आलादा रायजो रावनोबो होनायनि खुनु थांखि गैया नोंसोर आफादआव बेखौ लाथ'दों जोंखौ 93 आव BSc खौ जासिबाय जोंबो लाबाय एक्सपेरिमेन्ट खालामबाय जोङो आंनो चिफ जानो मोन्दोंमोन अखाफोर 6 दाननि उनाव गेजेराव आं मिथिबाय जे जि खोथा जबान भारत गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टनो होदोंमोन बे जबानखौ लाखियाखिसै बिनि जाहोनाव आङो 6 मासनि उनाव BScनि चिफनि राजउलाफादखौ जोगदावनानै आं रिजाइन जाना फैदों बिनि उनाव मा जाबाय बे BSc एकर्डआ इमप्लिमेन्ट जायाखिसै आंनि उनाव प्रेमसिं ब्रह्म चिफ जाफैबाय प्रेमसिं ब्रह्मनि उनाव फैबाय कनकेश्वर नार्जारी 93 निफ्राय 2003 सिम BScनि जेसेबां एकर्डनि क्लज दंमोन बे क्लजआ इमप्लिमेन्ट जायाखिसै बेनि जाहोनाव माखासे जोंनि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा BLT नामनि गोदान मोनसे मिलिटान्ट आफाद दानानै आर्म स्ट्रागलखौ स्टार्ट खालामबाय गावसोरबो गोबां थैबाय आइ आफा रायजोबो थैबाय गुबुनाबो थैबाय लास्टआव जोङो BLT लिडारफोरखौ खावलायबाय जे गभर्नमेन्टजों रायलायनानै एकर्ड माबा मोनसे खालामनो हायो नामा समाजनि मानसिफोरनि एडभाइस मथे BLT लिडारफ्रा भारत गभर्नमेन्टजों रायलायबाय आसाम गभर्नमेन्टजों रायलायबाय थाङै थुङै 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव भारत संबिजितनि 6थि सिडिउलनि आन्दाराव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल मुंनि मोनसे गोदान एरेन्जमेन्टखौ होबाय बेखौबो जों एक्सपेरिमेन्ट खालामना नायबाय बेजोंबो जाफुंनायनि खुनु सानसां गैया मानो होनबा बहाय फाइनेन्स डिपार्टमेन्ट गैया ल' एन्ड अर्डार गैया पुलिसनि सायाव जेबो कन्ट्रलनि अथरिटि गैया अब्ला बे डेभेलपमेन्टनि खामानि आरो गुबुन गुबुन थाफैनो मोनै मानसिफ्रा दिनै लोब लोब रोजा रोजा फैदों बे मानसिखौ सोर होबथागोन जोंनि आखायाव जुदि पुलिस गैयाब्ला ल' एन्ड अर्डार अथरिटि गैयाब्ला बेनि उनाव थांदों नै एबसुआ सोमावसारफिनलायबाय प्रमद बर'नि लिडारशिपआव NDB प्रमद बर' एबसु UBPO कय खेब सावरायनानै दिल्लीयाव अकस्मात हरखाब रोखोमै खुनु सिभिल ससाइटि मिथिया मा सुक्ति खालामनो थांदों नै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव नुफेरै खोनाफेरै BTR नामनि गोदान मोनसे एरेन्जमेन्ट लाना फैबाय बेवहाय जों नुबाय अनेक डिफेक्ट थाबाय इभेन BTC आव हाबनाय गामिफोरखौनो खोलानिखौ दानख्लाबजोबनानै अनेक प्लेन लाबाय 16था डिपार्टमेन्टखौ DCफोरनो हरबाय गुवाहाटी हाइकर्टआव जोङो PIL केस हैनांबाय सुप्रिम कर्टआव केस हैनांबाय बेयावसो थाबथादों थाङै थुङै लास्टआव आं हारसिंनो जेब्ला गुवाहाटी हाइकर्टआ जोंखौ फेजेनबाय बे जोंनि केसआव अन्याय बेयाव जोंखौ फेजेनदों उफाय गैयै थैथां आइ आफाफोरनिफ्राय गरसे गरनै सान्दा मादा खांनानै दिल्लीनि सुप्रिम कर्टआव आं हारसिंनो आपिल हैनानै दं दा फिन आरोबाव चिराङाव बिहामजो गोमानाय जाथाय सोमजिदों जाथाया जादों चिरांनि खुंग्रि थालिरबारि गामियाव दालिगाव बेंकआव थांनो फिसायखौ फोलाना बहाबा खारखोमालाङो मधुस्मिता नार्जारिया मख'नो गोनांदि मधुस्मिता नार्जारिया 7 बोसोर बैसोनि फिसाज्ला थासेयावबो न'खर गारनानै खारो अब्लाबो जेरावखि थाया फैफिननो खावलायहरदों बिहाव बुद्धेश नार्जारि बिथाङा गथ' दङ सासे 7 बोसोरनि बेनि गथ' लेखा फरायगासिनो माबायाव प्राइभेट स्कुलाव फरायो ओमफ्राय दा नै फिफायाबो लोमजानाय गाव मुलि जाबाय थानांगौ बिराद आखुसुखु जानानै दं दा ओंखायनो बिहामजोखौ जेरैबाबो नांफिनगौ आरो आंनो जोंनि न'खराव ओरैबायदि जादों आङो दा थालिरबारि गामिनि खुंग्रिं थालिरबारि गामिनि आंनि न'खराव ओरैबायदि जादों आंनि बिहामजोआ दाख्लै 18 थारिख खालि फुङाव गामाखालि फुजा फेरामोन ओइदिनखालि आंखौ फोजादों बे फुङावनो फोजानानै ओंखाम संनांगौ ना संनाङा बाबा होनबाय संनांगौ आंहा जानानैल' थांगोन लाङा जों मालिकनाव मोनजागोन होननानै आङो बुंबाय बेनिफ्राय संनानै होबाय खावना होबाय
बेनिफ्राय बेरेन्सियाव जाखां लोंखां बेरेन्सियाव जिरायनानै बिहामजोआ फैसा नांगौमोनलै बाबा बङाइयाव आं ओरैबायदि माबा दाख्लै पासबुक माबादोंमोन बेखौ एटिएमखौ एसे माबा खालामनो एप्लाइ खालामनो होननानै बुंनानै बे फैसा नांगौ होनना बिदोंमोन आंनाव। बेनिफ्राय आं होनबाय फैसा आंनाव गैथ'वा एकाउन्टनि फैसाबो गवाखै होननानै आं बुंदों। ओमफ्राय आं खामानियाव थांबाय दाना फिसालाखौ बे गावनि फिसायखौ लानानै बे आवजारसिम दोनहैदोंनो आं माबा लायनो होननानै बे एप्लाइ खालामहैनो होननानै थांदों जाहैदों। ओमफ्राय थांनानै दा थांबाय थांनानै दा मानसिया फिसाया थांनो नागिरदोंमोननो फिसाया थांनो नागिरनायाव बिसिया बादा होदोंनो नों हिनजाव मानसि हारसिं बोरै थांनांगौरा आंबो थांफानो होनदोंमोननो। ओमफ्राय बेखौ बिसिया बादा होबायनो फैसा गैया बारा बुरजा होननानै फिसायखौ बादा होनानै गाव हारसिं थांबाय। थांनानै दाना फन हरबाय जोङो 1थासोआव फन हरदोंमोन। ओमफ्राय खनसेल' रायज्लायबाय बे खनसे रायज्लायनायाव दाना आरो दसेनो फनखौ अफ खालामबाय। अफ खालामनानै बेनिफ्राय उनाव आरो बुफिनबा रिङो हमा रिङो हमा दाना खनथामनि उनाव सुइस अफ लाबाय फनखौ सुइस अफ लाबाय। बेनिफ्राय आं न'आव सफैबाय खामानिनिफ्रायनो हरदों आं फनखौ सुइस अफ लाबाय। सुइस अफ लानायानो लानाय न'आव फैबा सोंबाय आङो बिहामजोआ गैया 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 नेबाय आवजाराव नेहैबाय जोङो खननै खननै थांनानै। ओमफ्राय न'आव दावराव दावसि जेबो गैखा ओरैनो गाव एकदम थगायनानै थांथारदों आरो। दा बे सोरजोंबा थांखोना ना गाव हारसिं थांखो दा बबाव थांखो दा बे आंनि बिहामजो मधुस्मिता होननाया। ओमफ्राय दा बेखौ आंनो दा नांफिनगौ आरो खाथिफोराव औ दङबा नागिरदोंना नागिराखै खाथि खाला नागिरजोब्बाय गासिबो सानब्रैसोआसो जाखोमानो दिनैजों सानथामानो जाहैबाय। फनफोर रायलायोमोन नामा सोरजोंबा? बे रायज्लायनायखौ आं मिथिया आं खालि खामानियाव थाङो फुङाव सिखारबानो जाबाय खामानियाव थांबाय आं खुनु मिथिया मोनाबासो सफैयो आङो। दावराव दावसिफोर जायाखै? खुनु न'खराव खुनु दावराव दावसि गैया फिसायखौनो दोनलांहोदों बे माबासिम आवजारसिम थांनायाव बबाव थांनो होनना थांदोंमोन? बे दालिगाव थांनो होननानै थांनाय बेंकआव ओमफ्राय न'सिम फैफिनाखै? गैया एसिमबो गैया। दा मा खावलायगोन सोरबाफोर नुसनबायबा फैफिननो थाखाय सोरबाफोर नुयोबा आरोखि मा खावलायहरगोन रायजो राजाफोरखौ? आङो औ आङो थारमाने खावलायनो माने रायजो राजाफ्रा जायखि नुवा बेखौ एसे माबा फन नाम्बारा बाव होनाय दंखायो रायजोफ्रा बेखौ हमनांगौ हमनानै ओमफ्राय बेनिफ्राय आंनो जेरैबाबो न'आव सफैनांगौ आंनि बिहामजोआ फैनांगौ न'। गथ' गथायफोरबो दंमोन नामा?